गुवार माने बांसिनानो बुङो जे जिफोरा माने मार्केटआ गैया होनना बुङो बाजारनि बिदि अभाब जादों नामा? आंहाबो एसे मार्केटनिलाय एसे अभाब जायो होमबाबो आं दायो नाजादों आरो गाव माबानायखाय आं मालिकनि आन्दारावबो दायो नालाय मालिकआ गाव फानो। दा नोंनियाव जुदि बेसेबां बे शार्ट पिस बेबायदि दानो हाया नामा? जि दानो हाया नामा? गस्ला सुनो थाखाय जेसेबां बिदिथ' दानो हायो ओमफ्राय आं दाथ'वाखै आरो दायो। মোৰ নাম থানেশ্বৰ ৰাভা। মই মানে ইয়াৰ ক্লাছ 6ৰ পৰাই বন্ধু আৰু ই মানে যেতিয়া হাই ছেকেণ্ডাৰী পাছ কৰিল তেতিয়াৰ পৰাই এইটো কাপোৰ বনাইছে, মই ইয়াৰ লগত সহযোগ কৰি আছোঁ আৰু তাৰপিছত বহুতখিনি আগুৱাই যাব বুলি ভাবোঁ আৰু মই বন্ধু হিচাপে আজি সুখীনে? বহুত সুখী মই, কাৰণ এই বহুত অভাৱত আছিল বা কিবা আছিল, এতিয়া কোনো সহায় নকৰিলেও নিজে কষ্টৰে মানে আগুৱাই গৈ আছে আৰু सानैजों हेफाजाब दिनै माबायदि मोनदों? आं दा माबायदि मोनदों बेखौ आं दा बेखेवनानै गोरबोनिफ्राय आं बुंनो हाया, खिन्थु जाखिनि बियो खस्थ' खालामबोदों उन्दैनिफ्राय खालामदों बियो, खारन बै जोंहा हिन्जावफोरा हि दानायाव दिसि खाथा होनना बुङो, बे दिसि खाथा खुन्दुंखौ लाबोनानै खनथुमनानै बियो गान्थि होनानै बोरैबा माने खुन्थि गंथाम दोनानै बेजों बोरैबा बनायनानै बेबादि बियो गनदों बा दायोमोन आरो बे उन्दै समाव आंना मा खालामदों ओरै सानोमोन। बेनिफ्राय बे उनावहाय मा खालामबाय बियो साल गान्दै बनायबाय, खुन्थाबो गायबाय, गायनानै बे हि सोंना नायबाय, सोंना नायना बे खुन्थानि साल गान्दैजोंनो बे दाना खिथिलायबाय। बेबायदिहै उनावहाय बेहा मोनसे अभिगता फैबाय, साहसबो जाबाय जे आं हासिगोन होननानै बे बिमानि जिथु साल गान्दै दङमोन बे साल गान्दैयाव बियो सोंबाय, फालि बायदिसिना ओरै सोंनानै बेखौ दाबाय। दानानै बियो लास्टआव बे मोनसे मा खालामबाय, बे नागाजि गांब्रै सोंनानै दाना दिहुनबाय बियो। बे नागाजि जेब्ला गिबिसिन गादों बे दं नामा? बे दासिम दङ माने आं बे खुदियाखौ बुंबाय आङो जे बाबु नोङो गांसेबाबो लाखि, फानजोबनो नाङा होननानै बेबायदियै बे गांसेया दाबो दङ। बेखौ नेरसोन हिसाबै आं बुंनायमोन बिफा जानानै। आं गोसोआ माने बेखिनियानो, मा बुंबावगोन, आंनि खुदियानि जिथु कल्पना, बे कल्पना साननायफोरखौ जुदि सरकाराबो मदद होयोबा, जोंनि प्रमद बर' साराबो जुदि मदद होयोबा माने जथेस्थ' माने जौगानो हागोन, बा गामिनि जिथु फरायसाफोर दोङो बिसोरबो माने गोसो होनानै बेयाव सोलोंफैनो हागोन। गावनि गोसोसो बेफोरो, गाव गोसो जायोबानो बेखौ सोलोंनो हायो। फरायनायाव जेरैहाय गावनि गोसोजों फरायनानै जौगानो हायो, थिग बे दानाय लुनायाबो बेबादिनो जौगानो हायो होननानै आं माने सानो आरो। आं खुलुमबाय। जोंहा गथ' फिसाया जेनेबा उदैनिफ्राय माबाबाय, दाबाय लुबाय, ओमफ्राय आंनि बे हिसानाव माब्लाबा दाबाय, दानानै बियो फिसा हि दानायाव आगरखौ एरबाय, एरबोला आङो जेनेबा आगरा दख'ना खाना जायाखै, ओमफ्राय आंनि दख'नाखौ एरनो होबाय, एरनो होनायाव आरो मोजां जाबाय आरो, दे नोंनि आगरा दख'ना खाना जायाखै, बे आंनि दख'नायावनो एर दे होननानै बै माबा दख'ना सोंनायाव बे एरबाय आरो, बे एरनायावनो बे दानायावनो बेयो उदैनिफ्राय रोंलांबाय आरो बेबायसा आरो। बिसानाव हामनायनि माबा दंमोन ना इयो, ओमफ्राय बे औवाखौनो खुन्था गायबाय माबाय, बिदिनो दालांना सोलोंलांबाय बियो। बेनिफ्राय उनाव आरो गावनो इसा खालामनानै आर'नाइ सार'नाइ दाबाय, ओमफ्राय आरो जोमनायफोरबो दाबाय। ओमफ्राय आं इनिफ्रायनो आं दानो हायासै आरो, इनो दाबाय आरो, सब बेखौनो दाबाय आरो बियो, सोंबाय दाबाय आरो गावनो सोङो, बिदिनो सोङै मायै आं दानोनो मोनासै आरो, बियो दाबाय थाबाय आरो। बेबायदि आंनि दख'ना मानि दाना होबाय बियो, गामसाबो दहाय। इनि सायाव गोजोननाय दङ दायो। जाबाय दे, खुलुमबाय।